लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्रायो दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ बारा मोजां जागोन ना जालाथाय एसे माबाबाय खोमसि जाबाय आरो मोनाहांबाय सान हाबबाय होननानै बुंजायो। ओमफ्रायो दिनैनि भिडिअआ जाबाय नै आंहा मोननै फिसा फिसा पार्सेल मोनफैदों। ओमफ्रायो बे पार्सेलखौ देखायग्रोनोसै बिनि उनावहाय आङो गांसे दख'ना गाननानै एसे भिडिअ बानायनानै नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। माने आं बे दख'नाखौलाय देखायखांखाबायमोन देखायनाया। ओमफ्रायो आं सामानिफ्राय लाबोनाय ना अदालगुरियाव थांनायाव जायफोरा आंनि ब्लग नायदों नोंथांमोनाथ' नुखादों मिथिखादों। ओमफ्रायो सामाया आंखौ बुंहरनायमोन आरोना नोङो बे दख'नाखौ गाननानै एसे भिडिअ बानायनानै हो। बे दख'नाखौ आङो माबायावहाय बै जानुवारियावदि मिटिं जागोन ना जोंनि रौतायावहाय बेयावहाय बेबायदि दख'ना बिराद बेलेग बेलेग कालारनि लाबोगोन एसे भिडिअ बानायनानै देखायनानै होग्रोबानो जाबाय होननानै बुंहरनायमोन आरो आंखौ। नाथायबा आङो बावनानै दङमोन। ओमफ्राय दिनैसो आङो एसे गाननानै देखायनोसै आरो नोंथांमोननो। ओमफ्राय सोरबाफोर बेबायदि दख'नाखौ नांगौबाथाय बे सामानियाव थांनानै बायहैबानो मोनसिगोन आरो आङो नाम्बारबो होना होगोन। ओमफ्राय नै पार्सेलखौ देखायग्रोनोसै आरो ओमफ्राय बे पार्सेलाबो ओरैबायदिहाय लोगोफोर आं दाखालि बावै माबा आर्टिस्ट गेट टुगेदार प्रग्रामाव मोसाहैदोंमोन ना बे मोसानायाव गाननो होननासो अर्डार खालामनायमोन आरो ओमफ्राय मोनफायासै दिनैसो मोनफैबाय। जारलासो जि गोबाव लाखाबाय। ओमफ्राय देखायनोसै आरो दिनै मोनफैबाबो दिनैनो गाननानै देखायनांसिगोन मा खालामबावनो गेजेरथार माथो। आङो भिडिअखौ न' सिङावसो बानायनो गोसोमोन ओमफ्रायो खोमसि जि मोजां नुखालाना बेखायनो बाहेराव बानायफैबाय आरो है बे नंगौना नङा अ आन्दायलायलांबाय आं गोबावमानि जानायखायनो। नै माला सनानि माला ओरै लामावबो नोंखौ आइनायाव नुगासिनो ओरै जादोंखौ जि गाजा नुखादों ओरै हमना होनाय नुखादों। जोंहा मुथुआ माहाय गोजौ थिखां मुथु जोंहा मुथुआ भिडिअआवहाय नुजानो बादो होननानै एकदम साइडथि थानानै आंनो केमेरा हमना होगासिनो। ओमफ्राय दा आंनि उनथिंजायथ' आयना दङ नालाय आयनायाव नुहुरगासिनो आरो ओमफ्राय आयाव थैगोनसै आं बे खिथाखौ गानथारनाय नङादां ओमफ्राय मालाखौनो देन आं पार्सेल माला हाबायाव गाननो देनां मेरला हाबा जानांगौ दंना दायो। मा खुन्दुंनि जालाबायखो नै आं माबानायाव नुनायाव बिदि नंद्रायामोनहाय एसे बेलेगसो मोनफैबाय नामासै। हा मानो बस'खो नांथाबाय थादों बै माबादि मालामोन ओमफ्राय ओरैसो ओरैसोदां ओमफ्राय खुन्दुङालै माबासो मा होनो बिदि माबा हिसान दाग्रा खुन्दुङा बेसो गातलागा मोजां दा मोजां खुसि मोजां नङा मोजां नङानो आरो नै लोगोफोर आंना मालाया नै बेबायदि आरोना मोनसे पार्सेला माला लांगाब लांगाब खिरा सनानिथ' जाया बेयो रुपानिसो जागोन। डायमन्ड मोजां दा आं भिडिअआवथ' माय मोजां नुदों खिन्थु मोगथाङाव मादि मिथिला आरोना आयनायाव नायथार बे मोनसे माला बेखौथ' आं दा माबा दाखालि मोसानायाव गानामोन बेलेगसो दंबावोमोन बेबो मोनफैबाय ओमफ्राय बेखौबो एसे गाननानै देखायनोसै र' जालायबावोसो आखाइ खब मोजांबा आखाइखौ मोनखादोंमोन ना आङो हि मानसिया मोजां मोजां आखाइबो होदों आखाइ खबना मोजांनो
नै मोनसेया बेबायदि आरोना दाखालि मोसानायाव गाननो होननानै खालामनायमोन अर्डार दाखालिथ' आं दख'ना गोथां गाननानै मोसादोंमोन नालाय ओमफ्रायो माला गोथां गानगोन दख'ना गोथांजों होननानै साननायमोन मोनफायासै मोननोसै ओइ हिमानसि आंखौ नायलाय पार्सेला बिदि जायो माने गबाय बुस्थुआ नै बिदियाथ' सेननि ना खोनाखै बेखौ आंनो नांखाया होमबाबो एसे मोजांफोर हरबा आराम जायो आरोना नै हिमानसि हास्लाबला पार्सेलाथ' आंना बेखिनियानोमोन ओमफ्राय दाना आङो बारा मोजां नङाहाय पार्सेला दाम खमनि नालाय ओंखायनो बारा मोजां नङा खुन्दुं खालायलायनायसो ओमफ्राय आङो दायो आं दख'ना गानना देखायगोन होननानै बुंदोंमोन ना बेखौ एसे गाननानै फायनोसै आरोना दे आं दख'ना गाननायगौ माने एसेखौ भिडिअ लाथ' नै आङो दख'नाखौ गाननानै फैबाय ओमफ्राय दख'नायालाय गाननो बिराद मोजाङानो एकदम गिलिरद्रायथारबो नङा रेजेंद्रायथारबो नङा मिडियामनि आरोना ओमफ्राय नैबे दख'नानि आगर डिजाइनफोरखौ सामायानो होनाय ओमफ्रायो बेफोरबायदि दख'नाखौ गोदो गोदायसो दायोमोन ना मानसिफोरा ओमफ्राय दाथ' नुनो थांला नालाय ओमफ्राय दा इदि ओंखारफिननायखाय मोजां मोनदों आरोना आङो गाननानै एसे मोजांबो नुनाय बायदि मोनदों ओमफ्राय बहुदानो बेखौ माने आं बै सामानियाव दख'ना लायनो थांनायाव एसे फट' लानानै स्टेटास होदोंमोन ना ओमफ्राय गोबाङानो मोजां नुदों होननानै बुंहरसोनायमोन आरो ओमफ्राय दाबा आङो गाननानै देखायथारबाय मानसिफोराबा माबायदि नुदों बेखौ मोनथिला ओमफ्राय नै जोंना हिमानसिमोन आरो हिमानसिनि लोगो मोजां नुदोंबा आखाइ खब होननानै बुंना होनाय आरोना आङो ओमफ्राय जि आखाइ खबना होयो आरो दा गथ'फोरा गाजासो ओमफ्रायो आङो दख'ना गाननानै एसे भिडिअ लायै देखायनाय जाबाय सोरबा साननो नाङा आरोना माने आं बै खनसेबो बेबायदिनो दख'ना गाननानै भिडिअ बानायनायाव गावसोरनि गाननाय जोमनायल'खौनो देखायबाय थायोसै जेबो ब्लग गैला माला इफोरदि मायाबा बुंहरसोनाय आरो ओमफ्राय आं बिदि बुंजाखानायखाय एसे खोन्थाना होबाय माने सामाया बे दख'नाखौ गाननानै एसे भिडिअ बानायनानै हो होननानै बुंखानाय नालाय बिनिखायसो आङो एसे भिडिअ बानायनानै होदों आरो सोरनोबाफोर बेबायदि डिजाइननि दख'ना नांगौबाथाय सामानाव एसे कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरो सामानि नाम्बारखौ आङो डिसक्रिपसन लिंकआवहाय होनानै दोनगोन सोरनोबाफोर नांगौबाथाय बिनियाव फन खालामदो ओमफ्राय सामाया अनलाइन अर्डार खालामबाबो हरो आरो दख'नाखौ ओमफ्रायथ' आंना दिनैनि भिडिअआ बेखिनियानो दख'ना गाननानै देखायनाय ओमफ्राय पार्सेल देखायनाय जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय एकदम सिम्पोल भिडिअ आरोना दे लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै बाय बाय दे मिथिंगारानि आयो महर सोलाय बाय